हेलो फ्रेंड्स, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मबाइलनि हेफाजाबै इन्टारनेटजों NRC नि रिजाल्टखौ माबायदि नायनो हायो बेखौ दिन्थिनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नायो। गिबियावनो जोङो गुगोल एप्सखौ खुलिनांगोन। बिनि उनाव www.nrcassam.in बेयाव जों थांगोन। बेनि उनाव नै बिदि पेज ओंखारगोन। नोंथांमोना बे ग्रीन कालाराव थुना हो। बिनि उनाव नै बिदि पेज फैगोन। एआरएन नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय होनांगोन। बिनि उनाव बे इन्टार एआरएन बक्सआव क्लिक खालामना हो। बिनिफ्राय एआरएन नाम्बारखौ बेवहाय टाइप खालामना हो, जाहाथे बियो गोरोन्थि जाया। 21 नाम्बार जानांगोन। बेवहाय लासै लासै थुनांगोन जाहाथे बियो गोरोन्थि जाया। एआरएनखौ टाइप खालामखांनायनि उनाव बे केप्चा रिफ्रेश PRNSNV बे बक्सआव क्लिक खालामनानै हो। बियो गुबुन गुबुन जायो, गुबुन गुबुन एआरएनआव गुबुन गुबुन जायो पेजआव। केप्चा रिफ्रेश बक्सआव जेरैबायदि हांखो नुदों बेखौ एरैबायदिनो टाइप खालामनानै हो। नैबे बक्सआव गोदोर हांखोबा गोदोर हांखोयैनो, फिसा हांखोबा फिसा हांखोयैनो, बबेबा अनजिमाबो थानो हागौ। बे गुबुन गुबुन पेज जायो। दानिया सार्च खालामना होदो। बिनि उनाव नै बिदि पेज ओंखारगोन। नै स्क्रल खालामना हो गोजौजों। थारमाने बेवहाय सानै मुङा एन्ट्रि जादों। बेवहाय थारमाने NRC नि ड्राफ्टआव बे सानैनि मुङा लिरजाबाय। NRC नि कमप्लिट ड्राफ्टआव बे सानैनि मुङा हाबबाय।